दं? आं दिनै जोबोद गोबाव उनाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। आङो माखासे जाहोननि थाखाय भिडिअखौ बानायनो हायाखै। गोबां खामानि मावनो गोनां जादों। आं दिनै नोंथांमोननो मोनसे एप्सनि सोमोन्दै खोन्थानो नागिरदों। जाय एप्सआ नोंथांनि थाखानाय मबाइलनि गासै SMS खौनो एडिट खालामनो हायो। नाथाय आं बेखौ नोंथांमोननो गिबियावनो वार्निं होयो जे नोंथांमोना बे एप्सखौ मोजां खामानियावल' बाहाय। माने नोंथाङा रंजानायनि थाखायल' बाहाय। गिबियाव जों प्ले स्ट'राव थांदोनि। बिनि उनाव नोंथाङा लिरदो SMS edit लिरनानै सार्च खालाम। आं इनस्टल खालामखानाय दङ। इनस्टल खालामनानै ला नोंथांमोना। 100,000 डाउनलड खालामबाय। 4.3 रेटिं, जोबोद मोजां एप्स। अपेन खालाम। अपेन खालामनायनि उनाव नोंथांनि जि मबाइलाव इन्टारफेसआ बेबायदि नुजागोन। बिनि उनाव नोंथाङा बेफोर गासै नोंथांनि मबाइलाव थाखानाय SMS खौ नोंथाङा एडिट खालामनो हागोन। जेरै हमनानै ला आं मोनसे एडिट खालामनानै देखायनि। आं बेखौ खालामनि। बे आंनि जिअ'नि। नोंथाङा बेयाव हागोन जाय हरग्रा बेखौबो नोंथाङा चेन्ज खालामनो हागोन। डेटखौ चेन्ज खालामनो हागोन। नोंथांनि मेसेजनि जा बडि बेखौबो नोंथाङा चेन्ज खालामनो हागोन। जेरै आं बेयाव हमनानै ला 20%खौ 200% होनि। बेबायदि आरो। ओमफ्राय बेयाव 1.5 खौ आङो 15 होनो हायो। जिखुनु नोंथाङा बेयाव डेटखौबो सोलायनो हायो। 23 खौ आङो 22 होनि। नोंथांनि मबाइलाव जि दङ माने गासिखौबो सोलायजोबनो हागोन आरो नोङो। बिनि उनाव नोंथाङा सेभ खालाम। नोंथाङा दायो नायफिननो हागोन। सेभ खालामबा 200% नोंथाङा नुनो मोनगोन। बेखौ नोंथाङा लोगोफोरनो खिन्थानो थाखाय बा नोंथाङा रंजानो थाखाय बानायनो हायो। जोङो आजिखालि नुनो मोनो जे बायदिसिना जि अनलाइन आर्निं एप्स बिथांमोना गावसोरनि एकाउन्टनि माखासे आर्निं प्रुफफोर देखायो। बिथांमोना बेबायदिनो एडिटिं खालामनानै गावसोरनि थाम्बनेइलाव गावसोरनि भिडिअ देखायो बे एप्सखौ बाहायनानैनो। बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोना बे एप्सखौ गाज्रि खामानियाव दा बाहाय। जेखिजाया नोंथाङा रंजानायनि थाखायल' बाहाय। आं भिडिअखौ दिनैनि थाखाय बेयावनो दोनथ'बाय। आसा खालामो नोंथाङा मोजां खामानियाव बाहायगोन। अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम, लोगोसे शेयार खालाम हायोबा। जोंनि माखासे बर' सुबुंफ्रा भिडिअखौ नायनो रोंगौ, नाथाय गावनि हारि होननानै गावनि बर' हारिनिफ्रायनो जे सासे इउटुबार्स ओंखारदों बिथांमोनखौ माने ग्र' खालामनो लुगैया, साबस्क्राइब खालामा। गुबुन हारिनि जेरै हिन्दी, एसामिस, इंलिस बेफोरखौबा साबस्क्राइब खालामो। बेखायनो आं खावलायो अन्नानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे जोंनि बर'फोरनि जेसेबां इउटुबार्स दङ फिसा फिसा बा गिदिरानो जा फिसायानो जा बिथांमोनखौ साबस्क्राइब खालाम। जोङो भिउवार्सखौ नुयो माखासे 1 लाख, 2 लाख बा 50,000, नाथाय साबस्क्राइबारा बेसेबां थाङा। 1 लाख भिउवार्सनि साबस्क्राइबारा जागोन खोब जाथारोबा 10,000, 12,000 बेबायदिनो। आरो फिसा फिसा इउटुबारफोरखौथ' दा बुंसै, बिथांमोनखौथ' माने भिडिअखौल' नायो, बेनिफ्राय साबस्क्राइब खालामनाय जाया। अन्नानै बेखायनो आं खावलायो जोंनि बर' हारिनि गासै इउटुबारफोरनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे शेयार खालामलाय। दावगानायाव थुलुंगा हो। लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना नटिफिकेसनखौ दाबायनानै हो। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय।